लोगोफोर, आङो आयंमोननावहाय बोसोर गोदाननि आलासि जानो थांनो नागिरदों। लोगोफ्रा भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था। लोगोफोर, दा आङो आयंमोननावहाय सफैबाय। बे आनैया मुला हागासिनो, मुला खाजि बानायनो नागिरदों। ओरै नै फंबायमोनहा गेलेगासिनो, ओमफ्राय बिनानावमोनहा। ओरै आइया थोरसि लथा सुगासिनो। ओरै आबैबो दं। नैहाय दङ मैथाजों अमाजों। लोगोफोर, बरिया गोथाव नुखाबाय नै लोगोफोर। ओमफ्राय ओरैहाय दङ लकेल दाउ। बेखौबो बरिया गोथाव नुखाबाय लोगोफोर। ओमफ्राय ओरैहाय दङ ओंखाम लोगोफोर। ओमफ्राय ओरैहाय दङ लाब्रा। ओरैहाय दङ दालि लोगोफोर। ओमफ्राय ओरैहाय ओंखाम संदों लोगोफोर। फंबायमोनहा खामरेंगा जानो नागिरदों लोगोफोर। बिराद दंखायो फिथाइया, हेब्रे माब्रे खा लोगोफोर। ओइ ओइ र' थांगौ। नैबे नै लबार गोथां लोगोफोर। बेखौ बिदि दोनखांनायनि उनावहाय मेसिनाव होगोन लोगोफोर। गोराना बैहाय दं लोगोफोर। ओइनो फोरानगासिनो लोगोफोर। ओमफ्राय ओरै दं नै बिदा फन रायलायगासिनो सोरजोंबा। अमाजों मैथाजों लोगोफोर, लाब्रा, मुला खाजि, दाउ एवनाय, ओरै दालि जहल लोगोफोर। नै बिदामोनहा जाग्रोबाय लोगोफोर। ओरै आयंमोनाबो जाबाय, आयं, फंबाय, बिनानावमोनहा। ओमफ्राय ओरै आबैयाबो जाबाय लोगोफोर। अमा बेदर गोथाव लोगोफोर। लोगोफोर जाग्रोनोसै। ओरै आयंमोन, आनैमोन, आइमोनहा ओंखाम जाबाय लोगोफोर। ओरै नै बाबा फंबायमोनाबो ओंखाम जाबाय लोगोफोर। ओरै बिदा बिबोनांमोनाबो ओंखाम जाबाय लोगोफोर। लोगोफोर, भिडिअखौ बाहायनो दोनथ'नोसै। लोगोफ्रा भिडिअखौ मोजां मोनदोंबा अन्नानै subscribe, like, share, comment, follow खालामना हो लोगोफोर। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर। गोजोन्थों।